समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे डिमाकुसि साखाथिनि 3 नं गेजेर आमगुरि बाथौ थानसालिनि जों खोनानो मोनदों मोनसे दिनै बेयाव दुखुनांथावना बाथ्रा मानो होनोब्ला नंगौ दासिमहालागै जोंनि गासैबो थानाय संसार एरियाफ्राव दासिमहालागै सोलायनाय होननाय बा गिनाय होननाया फैयाखै नामा दासिमहालागै मानो होनोबा मोनसे धोरोमारि फोथायनाय मोनसे जायगायाव दिनै दुखुनांथावना बाथ्रा जाना थांदों होननानै बिथांमोना जों फोरमायनो थांगासिनो दङ मानो होनोबा दिनै नुनो मोनो बे 3 नं गेजेर आमगुरि बाथौ थानसालिनि दिनै गोथार मंगलबार सानाव दिनै बिथांमोना माखासे गावसोरनि गोसो गोरबोजों फुजिनो फैनायाव दिनै बिथांमोना माखासे दुखुथिया जाथायखौ जों दिनै फोरमायनो थांगासिनो दङ थ' जों थारैनो बे समाव जों दिनै नैबे 3 नं गेजेर आमगुरि बाथौ थानसालिनि जों आफादगिरिफोर जों माखासे बाथ्रा जों मिथिनो थांगासिनो दङ। निस्सय आं खुलुमबाय जिथुनिखि जों डिमाकुसि थाना अन्तर्गतनि सिङाव थानाय जोंहा 3 नं गेजेर माखा आमगुरि गामिनिनो आं आफादगिरि जानानै एबा मन्दिरनि जिथुनिखि जाथाय गोमानायनि सायाव जिथुनिखि फंनैसो आंखौ बुंनो होनायलाय आं गिबियावनो बड'लेण्ड एबा आर'नाइ रादाबगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गुदुंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे जिथुनिखि दिनैनि जोंहा सप्ता मोनसेयाव मंगलबार गोथार बाथौ थानसालि हिसाबै जोङो गासै रायजोआनो जयै फैनायाव जिथुनिखि जाथाय जों नुबाय जिथुनिखि जोंहा बावसालि जिथुनिखि बावनाय जोंहा आलारि बाथिनिफ्राय लानानै जोंहा जिथुनिखि खांसि बाथि एबा जोंहा जिथुनिखि जोंहा माइनाव थिसननायनि जोंहा मोनसे खांसि एबा काहानि फिस्लायनि गोजा जिथुनिखि बिखौ जोङो गोमानाय अबस्थायाव जों नुनो मोनबाय जिथुनिखि जोंहा एसे फैसाबो दङमोन फैसाबो एसे गोमादों लोगोसे जोंहा जिथुनिखि दामनायनि जोंहा मेसिन मोनसे दङमोन माइक्र'फन गिदिर बियो माने बिबो गोमाना दङ टटेलि जोंहा बेवहाय 50,000नि एबाव जोंहा बुस्थु माने सायाव जोंहा माने लस जाबाय होननानै जों गामिनिफ्राय जों हमनो हायो। बे समाव नोंथाङा फोरमायनो सानो जे दासिमहालागै मानसिफोरनि जिउआव मोनसे बयहाबो मोनसे फोथायनायबो मोनसे धोरोमारि थायो दासिमहालागै मोनसे बेबायदि मोनसे गोथार थानसालिनिफ्राय बिदि खावनाया मोजां जादों गाज्रि जादों रायजोफोर जों लोगोसे आं मिडियानि गेजेराव बेखौनो खावलायनो नागिरदों जिथुनिखि मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय बेफोरबायदि मन्दिरनि एबा जोंहा धोरोमारिनि जिथुनिखि फुजिनाय बावथायफोरखौ जोङो गोमानायखौ खोब मोनसे दुखुनांथाव जों जाथाय हिसैबै जों फोरमायो बेबायदि जाथायखौ जों जानाङा होननानै जों सानदोंमोन लोगोसे जों मा खालामदों जिथुनिखि जोंनि थिग दिनै जोंहा 3 नं गेजेर माखा आमगुरिनि जिथुनिखि जोंहा बावथाय एबा मन्दिरनि जिथु सामग्रि बियो गोमानायनि थाखाय जों खोब दुखु नांदों एबा रायजो राजा हिसाबै जों गोसोआव खोब गाबखांनाय मोनदों बेखिनिखौ आं बुंदों। माबाफोर बुंनो सानदों नामा जे नोंथांमोननि सन्देहआव सोरबाफोर बायदि बेफोरबायदि मावथावना होननानै सानदों नामा? जोंथ' दा बेखौ बुंथ'नो हानाय नङा जिथुनिखि जों एजाहार मोनसे लादों जों थानायाव मोनसे एजाहार हिसाबै आङो अलरेडि थानायाव इनफरमेसन होना दोनदों थानायावबो एसे एजाहार होना दोनगोन बाखि जों सिखावखौ जोङो बुंथ'नो हानाय नङा निस्सय जों मोनबा जोङो एसे बेखौ तदन्त खालामनानै नाजागोन बेखौनो आं बेखौनो बुंनाय ससियेल थायो। मिडियानि गेजेरजों मा बुंहरनो सानदों जानोबो दानि गोबां इयुथ लाइमोनफोरबो दङ बेबायदिनो गोबां दिनै संसारारिफोरबायदि जानाय लोंनाय गानजा जोमनाय गोबां बेफोरबायदि थायो जाहाथे गासैबो जिउआव थानानै गासैबो मोनसे धोरोमारि जानानै दिनै बेफोरबायदि बै मानोबा गोजानाव थानांगौ होननानै नोंथाङा बुंहरनो सानदों नामा? थ' आं बे मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायो जिथुनिखि जोंहा लाइमोन हिसाबै सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि गानजा जौ सेरेबनिफ्राय गोजान थानायखौ आंबो लुगैयो जिथुनिखि 3 नं गेजेर माखा आमगुरि गामिनिफ्राय आङो माने बेखौनो बुंनो सानो जिथुनिखि जौ गानजा रेड बेफोरबायदि जानायखौ एसे गोजानाव थानायखौ आंनिफ्रायबो लुगैयो बेखिनिखौनो आं बुङो। नंगौ दा माखासे जों दिनै गोबां बाथ्रा जों दिनै बे 3 नं गेजेर आमगुरि बाथौ थानसालिनि आफादगिरि जों बाथ्रा मिथिबाय दा जोंनि माखासे आरो दिनै मंगलबार साननि जिखिनि दिनै बेयावहाय बाथौ सिबियारि दिनै फैनानै बेयाव दिनै जास्ट मन्दिर गगोदोन दा बिथांमोननिफ्राय जों माखासे मबाइलफोर जों माखासे जों दिनै जों सोंलु माखासे जों खालामनो थांगासिनो दङ बेसेबां खावलाय केमेराफोरजों देखायनो थाखाय जिखिनि जाथाय जाना थांबाय नोंथांमोननि बे 3 नं गेजेर आमगुरि बाथौ थानसालिनिफ्राय माखासे मुवा गोमादों होननानै जों मिथिदों मा बुंगोन बेलायाव? गोमादों जोंनि 3 नं गेजेर आमगुरिनिफ्राय बाथौ थानसालिनिफ्राय जिहेतु बावनाय मुवा बेसादफोर आरो रां रुफा जोंहा बेयाव 50,000नि स्राय जोंहा खहा जादों बा गामिनिफ्राय सिखावफोरा फैनानै लांदों जों माला लांखो माब्ला हराव लांखो बेखौ जों मिथिदिया जोंनि बे जितु आलारि बाथि फोजोंनाय मुवाफोरखौ गामिनिफ्राय लांबाय जोंहा दिनै आर'ज गाबनायावबो बहुद उसुबिदा जालांबाय थेवब्लाबो जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ मंगलबार गोथार सान हिसाबै बाथौ सान हिसाबै बावनाय मुवाया जोंहा आलारि फोजोंनाय मुवाफोरा गैयाब्लाबो जों दिनै आर'जखौ लाबाय आर'जनि हाबाफारिखौ लानाय जाबाय दिनै जोङो
बे समावहाय जोङो माइनावफोरा बोसोरकिया फैसा खांनानै जोङो मुवाफोरखौ बायनानै होयोमोन आरो गुबै आफादफोराबो जोंहा बोसोरकिया फैसा फैनायाव बायनानै लानायसोमोन बेफोरो जोबोर खहा जादों जोंनि गामिनिफ्राय बेखौनो बुंनानै जोंनि माइनाव आफादनिफ्राय जानानै आं दिनैनि बे आर'नाइ रादाबनिफ्राय नोंथांमोना जि जोंनि गामियाव फैनानै बे मेलाव बे जेनेबा रादाब बिलाइखौ फैनानै गोजोनग्लाय होफैदों बेखिनिखौनो आं बुंनानै आंनि बे सुंथाब बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। मोनसे सोंथि खालामो बेजों लोगोसे दिनै नोंथांमोना माइनाव जानानै दिनै बुङो दिनै माइनावा मोनसे न'खरनि माइनाव होनोब्ला माइनावानो न'खरखौ फोथाङो माइनावानो न'खरखौ सिफायनो हायो थिग बेबायदिनो मोनसे खोथा थायो थिग बेबायदि समाव दिनै नोंथाङा मा बुजादों मोनसे धोरोमारि जानानै फोथायनाय बयहाबो मोनसे थायो दिनै बे मोनसे गोथार सालिनिफ्राय बेबायदि लांनाया सोरहा लाब जागोन सोरहा लस जागोन सोरहा खहा जागोन मा बुंनो सानदों? आं बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बर' समाजनि बा जोंनि बाथौआरि धोरोमनि जिथु फोरबोनि बा बाथौ थानसालिनि मुवा बेसादफोरखौ लांनानै बिसोरा जेबो खहा मुलाम्फा जानाय नङा मानो होनब्ला जोङो रायजो जानानै बेखौनो खावलायो बिसोरा जेनेबा जोंनि गामिनि मुवाफोरखौ लांनानै एसेबो माने मुलाम्फा जानाय नङा खहा जागोन बिसोरा खानसे समाव नङाबा आं बेखौनो बुंनानै खावलायबाय। नंगौ दिनै जों बे समाव गोबां बाथ्रा जों दिनै 3 नं गेजेर आमगुरि बाथौ थानसालिनिफ्राय जों गोबां जों बाथ्रा जों मिथिबाय दिनै गासैबो बिथांमोननि रायजोफ्रा जोंनो फोरमायजोब्बाय जे बिथांमोननि जेखिनि मुवाफ्रा गोमालांबाय दिनै मंगलबार गोथार सान दिनै गोथार साननि गेजेरजोंहाय दिनै बिथांमोना फैना मिथिबाय जे मा मुवा गोमाखो आरो गोबां दुखु फोरमायबाय दिनै बिथांमोननि जिखिनि बाथौ फुजिनायावहाय मा खस्थ' मोनखो दिनै बिथांमोननि जिखिनि जगार दंमोन बिथांमोननि जगार गासैबो गोमाजोब्बायनो जों मिथिबाय जों दा बे समाव खेब्राव खावलायो दिनै जोङो बे बाथौ थानसालियाव जों हाबनानै नायबाय जों दिनै बै जाय बिथांमोना बे बाथौखौ सलायो दिनै दिउरि जों दिउरिफोरबो जों माखासे बाथ्रा जों दिनै मिथिनो थाखाय दिउरिफ्रा जोंनो दिनै मा फोरमायो दिनै बे बिथांमोननि बे गोथार मंगलबार सानाव दिनै मोनसे खुसिनि दिनमोन दिनै दिनै बिथांमोना दुखुनि दिनावसो दं जों मिथिनो मोन्दों स' नंगौ आं नोंथांनाव माखासे बाथ्रा जों मिथिनो सानदों मा बुंगोन दुखुनांथाव बाथ्रा जोंनि दा रायजोनि बेखिनि मा मानसियानो आमानां आरो जोंफोरो कुनु बोसोर नुवाखैमोन दा देग्लाय बेबायदि जाबाय मा नांथ'ना जोंफोरनो मा जागोन फिसाबा जोंनि बर' समाजाव दा खाथि खाला सोर जाथिया खामखो सोर माखो दा डाइरेक्ट बुंनोबो हायासुन दा एसां माल दंमोन जों सब फिस्लायनि काहानि होनना बुङो जोंनिया सब खालाफोरा गोजौ गोजौमोन आरो बावनाय थिनायफोरा दोङोमोन दा मा बुंनो आरो दा बेफोर बुस्थुखौ दा जोंफोर मा खालामबा हामगोन मा थागोन दा जोंफोर एख' मिथिया दा सार मुवाबाय आयदा दियाफोर होबा जागोन आरो थारमाने दा दिउरि हिसाबै मा बुंनो सानदों दा दिउरि हिसाबै जोंबो दा बेफोर बुस्थु जाय मानसिया लांदों बा सिखाव खालामदोंबाबो बिसोर थारमाने माबा मोनसे भुलाव लांफ्लांदोंबाबो जमाबा जोंबो गोजोननाय मोनो खिन्थु होआबा बिसोर इसोरनि माफ मोननाय नङा बेखौनो सानो आरो लाब लसखौ सोरनि सायाव बुंगोन नोंथां दा लाब लस माने मा लाब जागोन बे सिखावा लांनाया मुलाम्फा जादों जाया एख' जायो लांजानाया खहा दङ सानदों नामा लांनाया खहा जागोन ना बे बहुद खहा जागोन बे गोजोनै थांना थानो हानाय नङा बेखौनो बुंबाय आरो आं बेखौनो नंगौ जों दिनै गोबां बाथ्रा जों दिनै मिथिबाय जों दिनै बे 3 नं आमगुरि दिनै बिथांमोननि जे मन्दिर थानसालि जों फैना मिथिबाय दिनै बिथांमोना मोनसे मंगलबार गोथार सानखौ फालिदोंब्लाबो दिनै बिथांमोननि गोसोआव मोनसे गोबां दुखुथिया दिनै बिथांमोननि जिखिनि दंमोन मुवाफोर दंमोन जिखिनि मन्दिराव दिनै फुजिनो गोनां बिथांमोना दिनै गोसोआव मोनसे आघात थानानै मोजां दिनै बिथांमोना गोथार सानखौ फालिनो हायासै आरो नंगौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों बुंहरनो सानदों जे बयहाबो मोनसे धोरोमारि फोथायनाय थायो बाट बेफोरबायदि गोथारसालिनिफ्राय बेफोरबायदि मुवा बोखांलांनायफ्रा मोजां जायाखैना दिनै ससियेल मिडियाजों बिथांमोना दिनै गोबां बाथ्रा जों फोरमायबाय नंगौ दिनै आङो उदालगुरि जिल्लानि खौरांगिरि आर'नाइ खौरांगिरि आं फोरमायहरो एसेनोसै